Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel degree first HS pass नि बेयाव आपडेट लाबोदों काटअफआ बोरै थांगोन सैलारि बेसे मोननाय जागोन आं नोंथांमोननो डिटेल्स होगासिनो दङ दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ दा नैबे फार्स्टआव बे जाबाय नोंथांमोननि डिग्री फार्स्ट दे स' बे डिग्री फार्स्टआव नोंथांमोना बेसेबां स्केल पे मोनगोन सैलारि मोनगोन बेखौ नायगोन बे जाबाय नोंथांमोननिया अनलि डिग्री फार्स्ट जायफ्रा अनलि ग्रेजुवेट जेबो डिप्ल'मा गैया बे पस्टआ नै बेयाव गोबां रोखोमनि पस्ट मोनदों गासै 6 सिम दङ दा बेनि गेजेराव पस्टआ गोबां रोखोमनि दङ दा बेयाव नोंथांमोना जायफ्रा डिग्री फार्स्ट बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जाबाय आरो बे पस्टआवनो नोंथांमोनखौ साख्रि होनाय जागोन जायफ्रानोखि मोननाय जायो अके स' बेनिफ्राय बेयाव 277 दङ अपेनावहाय बेनिफ्राय रिजार्भआव 138 दङ दा बेनि गेजेराव एसटि आवबो गोबां पस्ट दङ 32 दङ हिन्जावफोरा नैबे 60 नि गेजेराव आरो हौवाफोरा दा बेनिफ्राय माइनास खालामनानै 32 हिन्जावफोरा रिजार्भेसन दङ बेनो जाबाय नोंथांमोननि स्केल पे 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जायो प्लास ग्रेड पे थायो 5,200 नोंथांमोननो होनाय जागोन दा एसे बारा दङ जायफोरनाखि स्टेनोग्राफि बा लाइब्रेरियाव थ' नोंथांमोना 8,700 ग्रेड पे मोननाय जागोन 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सैलारि लोगोसे ग्रेड पेआ आलदा आलदा दङ दा जायफ्रा नोंथांमोना ग्रेड 3 एप्लाइ खालामदों मिन्थिखादों जानांगौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नैबे डिग्री फार्स्ट लेभेलाव 1 निफ्राय 6 सिम नोंथांमोना बेयाव एलिजिबल जाबाय डेट मिन्स बे लेभेलाव नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन स' दानिया लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि आरोबाव डिग्री फार्स्ट बेनिफ्राय डिप्ल'मा गोनां कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां दा बे पस्टआ बे रोखोमनि दङ हमना ला जुनियर एसिस्टेन्ट दङ एलडिए दङ आरो बे पस्टआव कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां डिप्ल'मा बिनायावहाय स' नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नालाय बे 7 लाइननिफ्राय नोंथांमोना बिथिं गाहायसिम नायबोबाय थाबानो जाबाय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै आङो डिसक्रिपसनाव होदों आं नोंथांमोननो बेखौ जास्ट क्लियारिफिकेसन होदों जायफ्रा कम्पिउटार सार्टिफिकेट बेनिफ्राय डिग्री फार्स्ट नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जाबाय स' नोंथांमोना बेयाव स्किल टेस्टखौ लानायखौ नुनो मोनगोन नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेट गोनाङावहाय स' नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन आरो लोगोसे जायफ्रा डिग्रील' फार्स्ट नोंथांमोनखौ अनलि भाइभा लागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननो साख्रिखौहाय होनाय जागोन दानिया जोंहा फैबाय बेनो जाबाय डिग्री फार्स्ट बेनिफ्राय लाइब्रेरि साइन्स खालामनाय कम्पिउटार साइन्स खालामनाय आरो लोगोसे स्टेनोग्राफि नोंथांमोननि काटअफआ जोबोर खम थांगोन मानोना बेयाव बयबो एलिजिबल जायाखै जायफ्रानोखि डिप्ल'मा लाइन थ' नोंथांमोनाल' अनलि बेयाव एलिजिबल जादों आरो नोंथांमोननो साख्रि होगोन नाथाय लोगोफोर मोनसे बाथ्रा बाव जायफ्रा डिप्ल'मा गोनां नोंथांमोना जेरै स्टेनोग्राफि नोंथांमोना जेनेरेलावबो थ' नोंथांमोना जेनेरेलावबो एप्लाइ खालामदोंबा स' नोंथांमोनाबो काटअफआ जेनेरेल हिसाबै थांफागोन नाथाय नैबे पस्टआव नोंथांमोना जेराव डिप्ल'मा नांगौ बेयाव नोंथांमोननि काटअफआ जोबोर खम थांगोन आरो लोगोसे जायफ्रा फिजिकेल डिसेबिलिटि पार्सन नोंथांमोननि काटअफआ जोबोर खम थांगोन आरो नोंथांमोननि रिजार्भेसना 4% रिजार्भेसन दङ दानिया फैबाय लास्टआव बेनो जाबाय अनलि एचएस पास दा लोगोफोर अनलि एचएस पासआव नोंथांमोनखौ मा खालामगोननो बेनो जाबाय नोंथांमोननि हायार सेकेन्डारि लेभेल नालाय कम्पिउटार सार्टिफिकेट बेयाव बियाखै बेखायनो मेक्सिमाम एलिजिबल जादों आरो काटअफआ गोजौ थांनायनि चान्सआ दङ दा बे भेकेन्सिखौ नायोब्ला 1053 नि गेजेराव हिन्जावफ्रा 262 रिजार्भेसन जाना दङ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों स' बेनिफ्राय एसटिफोरा बेयाव रिजार्भेसन दङ नोंथांमोना 40 रिजार्भेसन मोनदों हिन्जावफोरखौहाय 201 नि गेजेराव दे दा बेयाव काटअफआ एसे गोजौ थांगोन बायदिखौ मोनदों मानोना नोंथांमोना बेयाव मेक्सिमाम एलिजिबल जानायखौ नुनो मोनदों दा जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना बेयावबो साख्रि मोनगोन आरो जायफ्रा नोंथांमोना एचएस पास बेयावबो मोनगोन 10 पासआथ' हाखायाखै दा नोंथांमोना जायफ्रा मोननै मोनथाम पेमेन्ट खालामनानै एप्लाइ खालामदों बेफोरबादि पस्टआव थ' नोंथांमोना डिग्री पासबाबो चान्सआ दङ मानोना नोंथांमोना एलिजिबल जायो दा लोगोफोर बेनोसोमोन आरो नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लागोन आरो भाइभा टेस्ट लाखांनाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाल रिजाल्टआ ओंखारगोन आरो एपइन्टमेन्ट नोंथांमोननो होनाय जागोन गुबुन गुबुन अफिसाव नोंथांमोना मोननाय जागोन दा जायखिजाया लोगोफोर ग्रेड 4 नि रिजाल्टआ नोंथांमोनाथ' मोनखाबाय आरो ग्रेड 3 नि रिजाल्ट नोंथांमोना बे मोनथारसिगोन दा बावैनो जायखिजाया नभेम्बराव मोनगोन नाथाय डेट फिक्स जायाखै आरो लोगोसे स्किल टेस्टआ एबा नोंथांमोननि भाइभा टेस्टआ डिसेम्बरनि सिगां जानो हागौ बा लास्ट उइकआव नोंथांमोना नैबे नभेम्बरनि बेयावबो लानो हागौ दा जायखिजाया लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोना क्लियार जाबाय दा काटअफआ गुबुन गुबुन थांगोन आरो लोगोसे जेराव डिप्ल'मा दङ बेयाव खम काटअफ थांगोन आरो जेराव डिप्ल'मा नांलायामोन बेयाव गोजौ काटअफ थांगोन